फार्स्ट टाइम ब्लग गाइसमोन फार्स्ट टाइम बानायनायदों आरोना साहा बागानाव बेरायफैलाबायदों बरियानो फट' खेबजायो बिसोरो नै बिसोरो बैथिं लबार बागान दं बिथिंबो मोजां नुयो नायलांबाय थादो भिडिअखौ होमबा बै हाग्रा जिङाव थांनि र' दायो लाइक कमेन्ट गावसिजोबना होदो साबसक्राइब खालामलाबायदो मोजां रा दे साबसक्राइब खालाम होननानै बुंहरलाय साबसक्राइब खालाम गाइस ओरै लाइक माथो मिनियो दे रा ना हर दे दालाय होनखायाखै आङो जाबायदां बानायगासिनो गावसिलाजोबना हो होननायनि ओरै लास्टसो मोनफैगुलायबाय नै ओइथिंसो थाबोजोब्बाय साहा बागाना ओइनिफ्रायनो आरोखि बबाव खालामो आं मिथियालै माबायदि नुयो फट'फोरखौ नायलाबायनोसै खेबजालाबायनानै मिनिनोसै ओंखारोला आंथ' साइज गैखाया जाहैबाय आंथ' खेबजाखाया आं नायनोसो फैदों ओरै साहा बागान बरियानो हाग्रा जाजोब्बायलै मा होनबावनांगौ जाखो थब्ला माबाफोर बुंफैलाय एसे आं लाजिलाङो ओनथांनि फंबाय आरोना नैबेयो नैबे ओनथांनि जुनि होनो बेनो आंखौ नैबे फंबाय नैबे सन्देस बे सन्देस होनो आरोना गोथां बा जुम खालामना होदे लकेसना बेनो आरोना गाइसमोन रायन' बारियाव सिगां दाख्लै समाव जांख्रानि थैसाम टु शुटिं लाफैनाय रायन'आ बेनो बैजोंसो लादोंना आं नायहैबावदोंसो लागायो गावफोरलायनायल' नायनो हागोन नोंथांमोनहा नै बैजों सर' खाथि आरोना बेयो आइसोरनोलाय सेन्देला गाबावबाय मालिकआनो बिदि जायोबालाय आरो जोंनाथ' मा जाबावगोन दा अबस्थाया दामि नुदों नुनायालाय नै कुवालिटिनो नायलांबाय थानो हागोन नोंथांमोनहा बरिया आरोना हाग्राया मोसौ गुमदों नै बैथिं लामा दङ मेन हाइवे नै फट' खेबजादों बेयो थांफिनसै आरोना नै बरियानो बिसोर खेबजाफैजोबदोंमोन नै गारिया नोगोर गारि खारो आरोना बेजों मेन हाइवे जाबाय नालाय भुटाननि बरियानो आंखौ नायदो साइज गैखायाना गारिबो गैया मटरबो गैया ओरैनो थाबायना फटक लाफैदों जोङो एफा गोजान फैनानै बरिया नुयो बे ससेयाव ओरै थांसै जायगायालाय मोजांमोन मबाइलानो जायाना दाम खमनिद्राय केमेरायानो मोजां नङा जायगायालाय मोजांमोन आइफनसो मोननांगौ बिदिया आइफन आल्ट्राफोर दा थांनोसै साहा बागानखौ एसे देखायबावगोन दा थांगासिनो नायदो लामाया नोगोर हाग्राखा आयौ गिथाव बाथावखा नैबे नोगोर स्पिड थाबायलांबाय बे डेन्जारखा मानसिया स्पिड थाबायखायो बेयो थयलाया नोंनो थयलाया ABCDखौनो रोङा आरोना बियो लिरनोबो रोङा फरायनोबो रोङा बियो नायोसो बियो नायो ओरै थांबाय साहा बागान मोनफिनसिगोन र' नोंसोरनो साहा बागानखौ साहा बागान नै बैसिमखा 50 बिगासो दंखायो गासै
होखायो थाबायनाया ओरैबो दंबावो देखायथ'ला आङो ओरैजायनिखौ एसे नैबे लामा जाहैबाय आरो हाग्रा दुजोब्बाय नै जाम्बा बायदि खारलाबायो बियो सिखुङाव माबा बुस्थु गिदिर गोनांलाय गानलायलायदों गस्लाखौबो नै सन्देशा बेनो फट' खेबनो लिंबोग्राया ओमफ्राय बिदि होननांगौ जाहैबाय नोंहा बुब होननायखौ होनांसिगोन बोरैबा बे रायलायनायाव ओइ साना ओरै थाबाय नै दुगारा साना नोगोद दुगा एखमबा दुङा बेयो लेबेलनो दा न' मोनहैसिगोन न'आबो साहा बागान खाथियावनोखा नालाय जोंना बे गामियावनोखा र' फार्स्ट टाइम आरोना ब्लगा बेयो आं दा इउटुबाव होगोन नायदो गासिबो शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो कमेन्ट खालामदो माबा ब्लगारानो लाजिसै दे फंनैसो माबा बुंहरलाय खुलुमबाय बिथांनि मिनारा मिनि ओंखारदों दे दा माथो खुलुमबाय दे नों बहाय आगारनो सानदों इउटुब बिथांनि इउटुबखौ अन्नानै प्लिज साबसक्राइब खालाम लाइक हर आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे जोङो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो होनदो नै दे होमबा भिडिअआ बेयावनो जोबसिगोन बाय बाय टाटा